आथिखालाव आसामाव आरो बिटिआरआव आसामनि 2017 दा आसाम प्रभिन्सियेलाइजेसन अफ सार्भिसेस एक्ट 2017 आरो 18 बे एक्ट बायदियै स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन लवार प्राइमारि, आपार प्राइमारि आप टु माने कलेज लेभेलसिम बे सोलिगासिनो दङ। आरो थांनाय 5 तारिखआव आसाम सरकारा एपइन्टमेन्ट लेटार होनाय जादों आरो 8 तारिखआव बिटिआर सरकारा आसामनि एक्ट बायदियैनो आसाम सरकारनि सिङाव जिखिनि जादों बेखौ बिटिआरनि सिंनिखौ राननो थाखाय बिबान हरनाय बायदि बिथांमोना बेखौ मावफुंबाय। दा बे बेलायाव आङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मोनसे बाथ्राखौ स्पस्थ'यै जोंनि रायजो राजाजों लोगोसे फोरोंगिरि मानगोनां बिथांमोननिसिम स्पस्थ'यै बुंनो नागिरो जे आथिखालाव नैबे 5 तारिख आरो 8 तारिखआव जि एपइन्टमेन्ट लेटार डिस्ट्रिबिउसन खालामबाय बेखौ लानानै जोंनि फोरोंगिरिफोरनि गेजेराव मोनसे थासारि सृष्टि जानायखौ जों नुदों। आरो बिथांमोना बिटिआरनि मानगोनां चिफ आरो गुबुन गुबुन जोंनि सरकारनि दैदेनगिरिजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंनि दख'रा जिल्ला आरो मिरु मावख'आव जोंखौ लोगो हमफैनाय आरो बिनि सायाव मा जागोन बा बिथांमोना मा जास्टिफाइड मोनगोन बेखौ लानानै माखासे सोंलु बिथांमोना सोंदों आरो बिथांमोना बिनि सलुसन नागिरदों। दा बे बेलायाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिथांमोना जिखिनि फ्रास्ट्रेसनाव बा नार्भासाव दिनै गोलैनानै दङ आरो बिथांमोननि जि इनस्टिटिउसन थांनाय 20 बोसोर 25 बोसोर सोरबा 30 बोसोर आरो गोबाङानो रिटायार्ड जाबाय, गोबाङानो रुंसारिबो जालांबाय। बिथांमोना गोलाव सार्भिस मावनायनि उनाव सरकारि भाबै जिखिनि मर्जादा मोननांगौ बा दरमा मोननांगौ बेखिनि सुबिदाखौ बिथांमोना मोननो हायाखै, बे बाथ्राखौ जोंनो फोरमायदों। आरो बेयाव जोङो बिथांमोननो फंसेल' बाथ्राखौ स्पस्थ'यै बुंदों जे बिटिआर सुक्तिनि 6.3 जि स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन एन्ड इनस्टिटिउसन बे बाथ्राया लिरनाय दंमोन। बिटिआरनि सिङाव बर' मिडियाम, एसामिस मिडियाम बा आदार मिडियाम आरो बिटिआरनि बायजोआव बर' मिडियाम स्कुलखौ सरकारि खालामनायनि जि दफा दंमोन बेखौ मावफुंनायनि थाखाय अलरेडि रमेश चन्द्र जैनखौ चेयारमेन खालामनानै डाइरेक्टर एलिमेन्टारि सेकेन्डारि हायार आरो बिटिआरनि director financial senior financial adviser बिथांमोनखौ लानानै मोनसे कमिटि दानाय जादों। दा बेखायनो नैबे प्रसेसा जोबनायनि उनाव जोङो दाख्लैबावै 12 तारिखआव नैबे कमिटिजों आरसिजेननि जि प्रभिन्सियेलाइजेसन अफ सार्भिसेस 6.3 दफा मावफुंनायनि जि कमिटि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेराव मोनसे मिटिं जानानै थाङो। आरो बे मेलाव जोङो 6.3 बायदियै जोंनि ओनसोलाव थानाय LP, ME, high school, senior secondary, junior college गासैखौबो लानानै आसाम नाङै माबायदि प्रक्रियाजों बा माबायदि पलिसिनि गेजेरजों बे इनस्टिटिउसनफोरखौ सरकारि खालामनो हायो बिनि थाखाय जोङो डिटेल मडेलिटिखौ निट बेस बेसिसाव आरो एग्जेमसन ग्राउन्डआव सिम्पेथेटिक आरो कनसिडारेसन बे गासैबो माने नोङो जयनिं डेट, एफेक्ट डेट, इसु डेट आरो फारसेथिं डाइस, कनकारेन्स, पारमिसन, रिकगनिसननि जि मेटार दङ, माने बेयाव कुवालिफिकेसननि जि दङ, प्रफेसनेल कुवालिफिकेसननि बाथ्रा, लेन्डनि बाथ्रा, स्टुडेन्ट एनरलमेन्ट, रिजाल्ट बे गासैखौबो जोङो इन डिटेल जोङो कमिटिनो होदों। आरो कमिटिया बिनि सायाव डिटेलै जों डिसकास खालामदों, 1 to 1 पइन्टफोरखौ जों डिसकास खालामदों। आरो बे गासैबो मडेलिटिखौ सरकारनो पलिसिनि थाखाय आरो डिसिसननि थाखाय बिथाङा गाबोनो बिथांमोना दैथायहरगोन। आरो बिनि उनाव सरकारि भाबै जिखिनि पलिटिकेल आरो एडमिनिस्ट्रेटिभ जि माने एप्रुभेल बा डिसिसन नांगौ सरकारा बेखौ फाथायहरगोन होननानै कमिटिनि चेयारमेना जोंनो खोथा होदों। आरो बे सानखालिनो मोनाबिलियाव आसामनि इडुकेसन आरो finance minister doctor Himanta Biswa Sarma बिथांखौ लोगो मोनदों। आरो बिथांखौ जोङो स्पेसियेलि आपिल खालामदों जे बिफर एसेम्ब्लि इलेकसन 6.3 जि MOS आदार जिखिनि दफाफोर मथा मथि आधा मावफुंनाय जाबाय, आधाया दाबो सोलिगासिनो दङ। जेरै बाउन्डारि कमिसननि बाथ्रा, इनक्लुजननि बाथ्रा आरो नैबे स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन मेटार बेखौ बिफर इलेकसन मावफुंनानै होनांगौ होननानै जोङो 6.3खौ स्पेसियेलि जोङो रिकुवेस्ट खालामदों। आरो बे आपिल खालामनाय बायदि बिथाङा बे स्कुलनि इन डिटेल जिखिनि डाटा तथ्य दङ बेखौ बिथाङा नागिरदों आरो जोंनिफ्राय अलरेडि जों होखानानै दोनबाय। आरो बेखौ जोङो स्पेसिफिक नैबे जिखिनि मडेलिटि दङ बे मडेलिटिफोरखौ जों बिथांनो बुजायनानै होनाय जादों। दा बिनि सायाव बिथाङा फैबाय थानाय समाव। डिसकास खालामनायनि गेजेरजों गभर्नमेन्ट लेभेलनिफ्राय मोनसे मोजां डिसिसन होननानै बुंदों। आरो जोङो बे हपफुल जे बे खामानिया इलेक्सननि सिगां माबा नङा माबा मोनसे पजिटिभ डिसिसन फैगोन आरो बिनि गेजेरजों जोङो इयुनाव हाबा मावनो हानाय बा नैबे स्कुलखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो हानाय बा कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि जिखिनि खामानि दङ बे खामानिखौ जों मावनो हागोन। दा बेखायनो आङो फोरोंगिरि नोंथांमोनखौ गुरैयै खावलायदों जे एसे धैज्य हमनांगोन, एसे नेनांगोन आरो बारा होंगो दोंगो बारा बिराद नारभासाव बा फ्रास्ट्रेसनाव थायोब्ला जोङो माने जेंनायाव गोलैगोन। दा बेखायनो इमिडियेट जोङो जोंखौ लोगो हमोब्लाबो बा सावरायोब्लाबो बिनि सलुसना आल्टिमेटलि जिहेतु गभमेन्टनियाव आरो मडेलिटिखौ जों गभमेन्टनि जिहेतु जमा होबाय, दा बेखायनो एसे वेट खालामनो थाखाय आं बयखौबो खावलायदों आरो बांद्राय जोङो जाहाथे निरासायाव जों थाया। आं बे बाथ्राखौनो दाख्लै 12 तारिखआव जालांनाय बे प्रभिन्सियेलाइजेसन कमिटि आरो आसामनि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों जि डिसकास जाबाय बे मेटारखौ दिनै आं क्लियार खालामनानै होबाय। गोजोन्थों।